धेमाजि जिल्ला सिलाफोथार ओनसोलनि सिलाबालि गामिनि सानजौरां जोहोलाव आफादनि दैदेननायाव सिलाबालि गामिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव जोलुर गेलेनाय बादायलायनाया सेथि राउन्डनि हाबाफारिया सोलिगासिनो दं। बेखौ नोजोर बोनानैनो बानजाय आफादनिफ्राय धेमाजि जिल्लानि गुबुन गुबुन बर' लाइमोन गेलेग्रा हान्जाखौबो बे बादायलायनायाव मुं थिसननानै गेलेफैनो खावलायहरदों। धेमाजि जिल्ला बर' लाइमोनफोरखौ जोलुर गेलेनाय बादायलायनायाव गोसो होनो थाखाय बे जोलुर बादायलायनायखौ खुंफुंदों होनना फोरमायो बानजाय आफादनि लेङाइ आफादगिरि अनसुला बसुमतारी बिथाङा। सिलाबालि एफसि आरो सिमेन्ट सापुरि राय एफसिनि गेजेराव जालाङो आरो सिलाबालि एफसिआ 3 गलनि फारागथियाव देरहासार जानो हायो। गिबियावनो नोंथांनि मिडियाखौ बरायना लाग्रोबाय सिलाबालि सानजौरां जोहोलाव आफादनिफ्राय दिनैनि गेमा सिलाबालि एफसि आरो सिमेन्ट सापुरि एफसिनि गेजेराव जादोंमोन। गेले गेले फार्स्ट फिल्डआव 3 गल सोदोंमोन सिलाबालि एफसिआ। उनाव आरो हाफ टाइमनि उनाव गलसे सुबावदोंमोन। बेनिनो बे गासिबो गेलेनायाव बे गासिबो गलखौ सिमेन्ट सापुरि एफसिआ फिन ड्र खालामफिनो। बेनि उनाव ट्राइब्रेकाराव 2 आरो 3 गलाव सिलाबालि एफसिआ देरहानो हायो। 13निफ्राय 14 दासिमाव जइन लादों आरो बियो फार्स्ट राउन्ड सोलिगासिनो दङ। आरो सोरबाफोर जोलुर बादायलायनाय टिम दंबावोब्ला बिथांमोना समफोरनि गेजेराव जों समाय सिमा थिग खालामना होदों, बिथांमोना जइन लानो हागोन। जों सिलाबालि सानजौरां जोहोलाव आफादा बेखौनो थांखि लानानै होदों जे स्पेसियेलि जोंनि बर' लाइमोनफोरा बेयाव फैनांगौ, फुटबल टिमफोरा बेयाव फैनांगौ। मानो होनब्ला फुटबलजों गावनि जिउ दानायजों लोगोसे गावखौ गोख्रों खालामना लानो हायो, देहा सोलेर। बेखौनो खावलायो आं। इतिमध्य जोंना 8टा टिम गेलेबाय दिनैसिम आरो 4सो टिम दंबावो। आरो गाबोननि जानो गोनां टिमा गाबोन जों 2 जिहेथु होनो नागिरदों। गुथुं भार्सेस जोंना महेन्द्र फाइनान्स आरो सानजारि एफसि सेङाजान, बिसोर टिमा गाबोननि गेजेराव जइन लागोन। आरो बेखौनो खावलायो रायजो राजा लाइमोन जाखांफुनाय बर'फोरखौ जे बिथांमोना जाहाथे बे खेलखौ नायफैयो आरो सोलोंनो गोनां माखासे स्किलफोरखौ फुटबलनि बे फिल्डआव जाहाथे नायनानै सोलोङो, बेखौनो बर' लाइमोनफोरखौ खावलायगोन। आरो जोलुर मोजां मोनग्रा रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर फैनानै थुलुंगा होफैनो थाखाय गेलेग्राफोरखौ नोंथांमोननि मिडियानि जुरिदि खावलायहरबाय। बर' टिम हिसाबै जोंहा सेङाजान थाबाय मोनसे, ब्रह्मपुर थाबाय मोनसे, सिलाबालि एफसि, सानजारि एफसि, बेखिनियानो बर' टिम। आरो गुबुना हारसा टिम। सानथाम समफोरसिम जोङो सिमा होगोन जाहाथे बिथांमोना समफोरसिम जइन लाहैयो। बेनि उनाव जोङो नेक्स्ट राउन्ड, सेकेन्ड राउन्डखौ खेलेनाय जागोन।